Ulsa मानसिया एसे आं उलसा नङालै आंखौ मिडियायाव होनानै उलसा दाहोन हेलौ लोगोफोर दिनैनि आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन स्कुल साफा खालामनाय जोंनि दत'म आनसलिकजों लोगोसे दत'म आनसलिकनि सिङावनो थानाय गासै इउनिटफोरा दत'म आनसलिकजों जयै स्कुल साफा खालामनायनि हाबाफारि लादों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दे मोजाङै मटर नै जेरैबो हाग्रा दुजोब्बाय जायगाफोरा। आसला खालि मबाइल नायनाल' टाइम पास जेबो मावा खारबाय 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 मोजाङै माव मोजाङै दे बेमार जायैनि मास्कफोर गानखा माबाफोर हाबबा जाला जागोन ना सेस लेथ्रा जाजोबथारबाय नै स्कुलफ्रानो जोब्बाय। Kenapa? Bangun. Molang sih molang. Mama biasa mama jalan sedeng. Anggeber. Oh, itu di ladang nih. Kenapa? Baik, kong sebenarnya ulsa kaman saya sih. आं उलसा नङालै आंखौ मिडियायाव होनानै उलसा दाहोन एसे जिरायस्लायनानै खेबनांगौब्रा। र' बयथिंबो हाग्रा दानस्रांखौ देखायना नाय बिसोरो खानम'आ मा लाजिबावबायसो बानलु गोरान langsung deh, goथाव जाथारनांगौ ना दा Bangun molang lagi sar. Sebentar sih. Dulu kali jangan mau nalar beri. Beri masa malaman jumpai. Hah? Sekolah ada clean जाबाय एसे साफा बानायनो हाबाय। बिराद लेथ्रा जाजोबनानै थाबायमोन लकडाउनाव।
जोसाबो नै खस्थ' मस्थ' जासाबलाबायबाय खस्थ' मस्थ' जासाबलाबायदो सारमोनखौ खेबलाय सारमोनखौ दे खस्थ' मस्थ' जासाबलाबायदो मानो आलासि जाफैयामोन खालाय देलै नामोन जाबायना ना गोथाव जादों मैथाजों नाजोंखाय दे एसे होबावदो सारमोननो जाहांबाय आदा दे सार जादो दे जाहांबाय सारमोनाबो दे ना हरदो ना दे मोजां जादो गसंनानै दाजा जिरायनानै जा मिथिबाय जानोसै दे जादो जानायफ्रा थिगैनो दंब्रा दे मोजां जाबाय था गोथाव ना आमि टेस्टि बरिया गोथाव ना गोथाव ना खन्थाइ गोथाव दे आंबो जानो लुगैलायमोनलै नोंसोर जानायखौ नुनानै जों दा जानोसै लास्टआव आग्लाय फिग्लायखौ बोरमानि जानोसै